हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय थ' गोबाव सम भिडिअ होनो हायाखैमोन आङो भिडिअ एडिटिं खालामनांगौ गोबां दङ गुवाहाटीनिफ्राय फैनानै आङो भिडिअ होनो हायाखै थ' नोंथांमोननि थाखाय दिनै एसे आलदा भिडिअ लाना फैलायबाय दायो जों थांगासिनो दङ गुबुन मोनसे जायगायाव जोबोद मोजां जायगा आरो नोंथांमोना नै गस्ला गानाखै मायाखै होननानै जेबो साननो हाया थारमाने गरमाव थानो हायाखै बेखायनो माने दाबसे जायगायाव थांनो आरो एकदम थाजिम मोनो आरो बेवहाय थांबा थ' नोंथांमोना दिन्थिग्रां जायगाखौ नायलांबाय था भिडिअखौ नै बेवहाय दसे थाथ'बाय जोङो बे थिनथ्लां दंफां थारमाने जोङो सानैल' नङा आरो दंबावो जोंनि उनाव फैगासिनो दं मानसिफोर बेखौ नेथ'दों आरो बिसोरो दखानाव माबा माबि लादोंमोन लानानै थांसै आरो मानो होनबा थांनानै हजोंहाय जानोबो नांगोन नालाय बेखायनो जाग्रा लादों उनथिं फैगासिनो दङ हनै आवाजखौ खोनाहांदोंना होखावबोगासिनो दङ सेंग्रा गाजोलाफ्रा नै साथाम सफैग्रोबाय आरो सानै दंबावो सफैनो दायो जोङो बेनिफ्राय जार्निखौ स्टार्ट खालामसै नै गासै जोङो रेडि जाजोब्बाय थांनो थ' दायो थांबाय थानोसै दायो नोंथांमोना लामाखौ नायलांबाय थादो बेयो जाहैबाय मनिपुरि गामि नोंथांमोना एसे दिन्थिलांसै दिनै बे फिसा मोनसे थिनालि मोनलायबाय बे थिनालिया बारा गोबाव जायाखै गोदानसो बेनिफ्राय नाय भिउखौ माबायदि नुयो दासो गुसु गुसु बार नांदों एकदम बरियानो लांदां लांदांथार बे खन्द'आव ओरैबायदि मोजां बार नांखादोंना गरमजों थानो हायाखैमोन बेनिफ्राय लामा गाज्रि मोनलायबाय दायो जों अबेथिं थांगोन लेफ्ट साइडआव थांसै दायो राइटजों हाबनोसै जोङो आयौ बांगाल जायगा सफैजोब्बाय बेयाव गासैबो बांगालफोर दंसै आरो दायो दायो जोङो फिसा मोनसे सिखाव लामाजों थांगासिनो दङ बारा गोजान गैथारला जों जेराव फैदों सहैथारसिगोन आरो सफैया लामाया जोबोद गाज्रिथार दैया बिसिनिथिंसो मालाय बारि बागान ग्रोम ग्रोमथार बरिया खोथार लोगोफोर जोङो दायो फाइनालि सफैबाय जों जेराव फैदोंमोन ओमफ्राय जोङो बाइकखौ बैयाव दोननानै दायो एसे एनै जगार खालामगासिनो दं बन नागिरगासिनो दङ मानो होनबा जों बयलार बेदर एसे लाबोफादोंमोन बेखौ माने सावनानै जागोन आरो बेवहाय दुगैनायजों लोगोसे जानोसै बेखायनो बन नागिरनानै रेडि खालामगासिनो दं सान्दुङा ओरैबायदि माने ब्रां ब्रां होदोंना माने थानो हायाखै नायनोनो हाया गोजौआव केमेरायाव नायनो हाबावाखै ओरैबायदि सान्दुं माने बेखायनो न'आव थानो बानानै दिनै फैबाय बेवहाय दैमायाव बे दैमाया जाहैबाय दैयां दैमा नोंथांमोननो आं सिगांनि भिडिअफ्रावबो गोबां दिन्थिबाय ओरैजा नुदोंना अब्लाबो बेखौ बे जायगाखौ दिन्थिनाय जायाखैमोन आरो नोंथांमोननो हेंगिं ब्रिज लोगोसे बै आफाङाव थानायखौ दिन्थिदोंमोन दा बेखायनो दिनै सानबाय फैदों जेला नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ जा बन नागिरगासिनो ओमफ्राय माबा माबि लाबोगासिनो दङ बुस्थुफोरखौ लाबोगासिनो दं आरो ओमफ्राय नै जायगाया बेयाव जागोन बेवहायनो सावगोन होगासिनो दं बे जायगा दं आरो ना ओमफ्राय नै माखासेफ्रा दुगैगासिनो दङ आंबो दसे उनाव दुगैनोसै जोबोद गरमथार ओमफ्राय नै हाजोआ नायना लादो ओरैबायदि गोथां नुखादोंना हाजोखौ दैया ओमफ्राय एसे गुंग्ले जानानै दङ दैया नङाबा बिराद साफा थायोमोन दैया ओमफ्राय नै जाय बेबायदि नङामोन नै दायो फैनानै आङो नुफैबाय एसे आङो बोसोरसे सिगाङाव फैदोंमोन बिराद मोजांमोन बेयो समानथारमोन नाथाय दायो एकदम अन्थाइ बोखांजोबनानै गोथौ गोथौ जाजोब्बाय बेवहाय अबावबा गाब्र'नांगौबा थैनासो थागोन माने मानसियानो बे सेंग्राफ्रा बारलागासिनो दङ एकदम न'आव थायै गरम मोननायखाय बेयाव फैनानै गुसु गुसुखाय एकदम इन्जय खालामथारदों हनै सेंग्राफ्रा ओइ दे बारबावलाय दे बारलाय दे बिदि बारनायखौ नायनो बिराद मोजां मोजां जादों बरिया बालायाव थान्दा मोनलायदों नै आथिङा गानानै थान्दाथार नै बेवहाय दायो अरखौ सुबाय बयलार आथिं सावग्रोदों रेडि खालामगासिनो दङ दायो थान्दा बिराद मोजांखा दुगैनो नै सलिदथार बेबायदि गोजोननानै थानो मोनबाय थानांगौमोन दैमाखौनो न' खाथियावसो लांनानै लानो लुबैबाय आङो जारा नहीं सारा बारनो आं बारा बारला गिबाय मा बारे बारनाय दे लाइफआव फार्स्ट टाइम बारनो नागिरदों दे जाम्बानोथ' मा बादि बारगोन जानला मोनलासो मा जालाङो खिसि फार्स्ट टाइम Wah, backflip nih arahnya.
आंनिफ्राय लागावदो नोंबो लागा गाव बिराद गरमखाय माने दसे दैयाव दुगैबाय ओरैनो गेलेलाबायबाय एसे ओरैनो बिसोरजों ओमफ्राय दायो बेदरा जादों जायाखैब्रा जानो लुबैबायलै ओइ भाइमोन बेदरा जानो जायाखैलै जासिगोन ना जासिगोन बारा गैला दायो जोङो साब्रैजों मोनसे गेम गेलेनो नागिरदों लकडाउन खालामनाय जायनो खमायो बेयो बै दै दाहाराव थांनांगौ थांनो हागोन नाया जाय दै दाहाराव थांनो हाया बेयाव खेबसे खेबसे बारनांगौ दायो दे स्टार्ट ओइ र' अंगन काउन्टबो खालामनो होआ 1 2 3 go 1 2 खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया जायनो खम हायो बेखौ दै दाहाराव थांनो हायामोन नाथाय एसे सोलायबाय बेखौ गारहरनाय जागोन दैयाव दा बे हायाखै गाड़ी दायो जों मोनसे गेलेखांबाय ओमफ्राय दायो जोङो थब्ल'नाय जायनो गोबावसिन थागोन बे गारजानाय नङा जाय थाब ओंखारगोन बे गारहरजागोन आरोना दैयाव दानि गारहरनाय बायदि थ' दायो गेलेनोसै जोङो नोंथांमोना नायलांबाय था दे 1 2 3 Sejangan bener mana? Ayo man. Gubay. Sira aksi gubay. Gubay. Daवराव जादों नैबे गारद जाखानाय बेदर जाहैफिनदोंमोन बेदर संग्राफोरजों रायजाखांबाय केमेरा खेबस्लाबनो हायासै आङो नै खुगा मावगासिनो दाबो लोगोफोर दायो जोङो दसे दुगैखांबाय गेलेखांबाय ओमफ्राय दायो बेदर सावनाया जाबाय आरोना बेदर सावखांबाय ओमफ्राय दायो नै बेवहाय ज'नो जिरायनानै दङ आरो जासिगोन लगायनो नागिरदों दायो नोंथांमोननो बोरै जादों बेदरफ्रा सावनायफ्रा एसे खोन्थानोसै नायदो थ' नै दायो रेडि खालामगासिनो दङ नैबेहाय बानलु बेदर नारें दायो मा जाहैबाय संख्रिखौ लाबोफानो बावबायनो बानलुफोरल' लाबोबाय ओमफ्राय दायो संख्रि गैया बांगालनावबो लायनो बाबाय माने बांगालनाव लायनानै जानो एसे बोरैबा नांदों आरो बेखायनो नारेंजोंनो जासिनो दा मा जायो नायनोसै लायनाय जायोना जाया बिदिथ' जानो बोरै गोथाव जागोन जानो गोथाव जाखानाय नङा दा बोरै मा खालामो नायनोसै
दायो संख्रिथ' गैयामोन दा संख्रि लायनो नायदो आरोना दखानाव ओमफ्राय दखानाथ' बर' दखानाव बर' सानाबो लाबाय आरोना 20 तानो साना ओमफ्राय गैथारा 20 तानो सानाया बांगाल मानसि बेसेबां ओमफ्राय संख्रिखौबो बांगालनि न'निफ्रायसो लाबाय आरोना संख्रि गैथाखै संख्रियाबा गोथारना गोथैलै नै दायो संख्रि लाना फैबाय फंबायमोना संख्रि लाबोबाय दहाय संख्रि गैखाया बारा गोथाव नङामोन ओमफ्राय दायो जोङो संख्रि लगायखाना जानोसै देलाय बोरै जादों जाना खोन्थादो एबार दहाय गोथाव नङामोन ना एबार बरिया नांबाय संख्रि गोथाव जाबायना एबार संख्रि लाबोनानै एकदम इन्टारेस्ट नाङाखैमोन दासो संख्रि लगायनानै बिराद बरिया संख्रि गैयाव दहाय साबाबा आसु मोनजादोंमोन दा संख्रि लायबाय मोजां जाबाय दा देलाय नै सावग्राया नैबे दे जानायलाय एबार नोङो सावग्राया साखिनायदो आंनो सावदों ओंखायनोथ' बिराद गादा गोजा बिसोर मावजों नांबाय आं बोरै जादों मोजाङानो गोथाव ना गोथाव बेदिनो नै बेबो लायग्राया समफोरा बेदिनो जाहोदो जोंखौ बिराद खस्थ' लायदों लायथारा आंसो मोजां नै बे दैयाव दुगैबाय थाजेनग्राया बेनोमोन बिन्दास जानो बिराद मोजां नाङो ओमफ्राय नै बेनो नादामलाया बोरै जादों खोन्था माथो बेदिनो जानांगौ बेदरा बोरै जादों खोन्थादोरा मोजांब्रा बेदरा नै दायो जोङो बेदरखौ जाबाय थानोसै नङा बारा गोबाव जानो हाया मानो बेदरा एसेल'खा आरोना बेखायनो दसे जानानै जोङो दुगैबावनोसै अमा सार ओरैलाय येस बार नायदों बागाव बागाव अमा बागाव खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया बोला रिएक्शन के नहीं थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै उननि भिडिअ लोगो मोनसिगोनलाय दिनै जोङो बेवहाय दयाङाव फैनानै जोबोद इन्जय खालामबाय थ' उननि भिडिअ मोजां भिडिअ नोंथांमोना लांबाय थागोन आङो थ' नोंथांमोना उननि समाव बेबायदि भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौ सापर्ट खालामदो थ' दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर दायो जोङो थांनो ओंखारबायमोन नाथाय बेवहाय थारमाने मा जाबाय खोथाया फट' लागासिनो दं बयबो सेंग्राफ्रा नै एसे नायना नालाय फट' होलायगासिनो दंथारो एकदम बरिया फट' साफायगासिनो दं सेंग्राफ्रा